Friends, welcome to Bodo Vlog YouTube channel. Bodo Vlog YouTube channel आव नोंथांमोनखौ बयखौबो बरनाय जाबाय। ओमफ्राय दिनैहाय माने शिलंनि लास्ट ब्लग जानो थांगासिनो दं आरोना। ओमफ्राय जोङो दायो माने बरा बाजार होननाय मोनसे जायगायाव बेरायनो थांनो नागिरदों। थ' बरा बाजारखौ नोंथांमोननो देखायलांगासिनो दङ। थ' बरा बाजारा माबायदि ओमफ्राय मोनाहाय मोनसे मुभि नायगोन आरोना बे शिलंआवहाय। थ' शिलंआव मुभि नायलांनोसै। थ' माबायदि मोनो आरोना शिलंनि सिनेमा हला माबायदि थ' नोंथांमोननो देखायलांगासिनो दङ। ओमफ्राय जों गाबोनो थांगोन आरोना न'सिम। थ' बेनिखायनो दिनै लास्ट ब्लग जानो थांगासिनो दं। नोंथांमोना नायलांबाय थादो। थ' बरा बाजारा माबायदि थ' लेट्स गो। Guys, oमफ्राय जों दा मोनफैबाय बरा बाजार नै बरा बाजाराव बेनिफ्राय स्टार्ट आरोना मिटिं पुरा। Guys, ओमफ्राय नियाव मोननैसो बुस्थु बिराद मोजां नांबाय आरोना बाजाराव नायनानै नै बारलाफोरखौ नायलाय बिसोरो माने बारलाफोरखौ सुबाय थाया आरोना बिसोरो माने डाइरेक्ट आलायनानै डाइरेक्ट बारलायाव थिखोनानै ओमफ्राय सुनानै लाना थांनो हायो आरोना आखाइजों सुबाय थाया आरो बिसोरो। ओमफ्राय नै गासिबो आलायजोबनाय गोजा आरोना ओमफ्राय बिराद मोजां नांबाय आरो। ओमफ्राय मैगं थाइगंफ्राबो बिराद एभेलेबल आरोना नै बिराद बुरजा खान्थाफोराव दङ आरोना नै। ओमफ्राय नैथिंनि बाजार खरसा खालामनाया माने नै बिराद गिदिर गिदिर जलंगा खना मा होनो बिदि लानानैसो बाजार खरसा खालामो आरो। ओमफ्राय बिखुङाव बाजोबो आरो नै गासिबो माने बिराद गिदिर गिदिर आरो जलंगाफोरा नै बिखुङाव बायै माने बाजार खरसा खालामो आरो। जोंनि बादि माने आखाइयाव मना लानानै रावबो बाजार खरसा खालामनाय नुवा आरो बेवहाय। थ' गाइस नै शिलंनि फिश मार्केटखौ नायलाय नोंथांमोना बिराद जाबनानै फानो आरो ना मानसिफोरा। ओमफ्राय लकेलाथ' मोना बेवहाय माने सालानि गोजा आरो नै बिराद जाबनानै फानो आरो जोंनि बादि मासे मानै बिदि दोननानै फाना आरोना। ओमफ्राय गासिबो नै स्टाइलावनो जाबजोबो आरो नाखौ जाबनानै दोनजोबो फैसा नांगौ माने बासिनानै डाइरेक्ट लांनो हायो आरो बिराद माखासे आरो नै
मार्केटा माने फिश मार्केटा बिराद गिदिर आरोना ओमफ्राय बिदि लाइन लाइन ओमफ्राय नोंथांमोननो देखायलांगासिनो दङ बेसेबां गिदिर फिश मार्केटा ओमफ्राय नै नैथिंबो दङ आरो ओमफ्राय मा ना नांगौ माने सब मोनजोबगोन आरो बेवहाय माने बिराद गासिबो दंजोबो आरो बेवहाय फिसानिफ्राय लानानै गेदेरसिम नै माने जेरैथिंबो माने बबे मोनसेयाव बायजेननो जालायलायो आरोना ओमफ्राय नै बिराद लाइन लाइन सोर सासेनियाव लागोन जालायलायो आरोना कनफिउस नांलायलायो ओमफ्राय गाइस माने बाजाराथ' बिराद गिदिर आरो ओमफ्राय बिथिंबो थांबाव बिथिं थांबाव माने थांनो थाखाय लामाखौनो नागिरना मोनला आरो जों दा माने फार्स्ट टाइम नालाय थ' फाइनालि लामाखौ माने नागिरनानै मोनबाय ओमफ्राय दा नै ओंखारबोबाय आरो जोङो बाजारनिफ्राय थ' दायो थांलायनोसै ओमफ्राय माने बेयावथ' माने मना लानानै बाजार खरसा खालामनाय नुवासै माने जोंनो खालामबाय आरो थ' लोगोफोर ओमफ्राय पुलिस बाजार आरो माबाया बरा बाजारनि गेजेरावहाय मोनसे ओरैबायदि जन्थानि मल दङ ना मोनसे थ' नोंथांमोननो देखायलांगासिनो थ' नोंथांमोना नायनानै लालाय तो गाइस जों फाइनली नै सिनेमा नायनो मोनफैबाय जुग जुग जिउ नै शिलंनि बिजौ सिनेमा हल नायनोसै माबायदि अपनी फेवरेट फिल्में, वेब सीरीज और ढेर सारे एक्साइटिंग प्रोग्राम जो हर बड़े तुम दोनों मतलब तुम दोनों कब से चल रहे हैं सब शादी को मजाक समझ रखा है जरा सी लड़ाई हुई नहीं कि चलो डिवोर्स ले लेते हैं कान खोल के सुनो तुम दोनों एक दूसरे से बात करो जो भी प्रॉब्लम है ना उसे ठीक करो इस घर में ना कभी तलाक हुआ है और ना कभी तलाक होगा हम दोनों पिछले 35 साल से मैरिड हैं ओमफ्राय दहायहाय माने मुभि नायखांनानै माने भिडिअ बानायनो हायासै आरोना बेखायनो आं दायो रुमाव फैनानैनो बानायफैबाय आरो ओमफ्राय मुभि सिङाव हलखौ माने नोंथांमोननो देखायनो नागिरदोंमोन थ' माने लाइटआ एसे नर्मेल आरोना हल सिङाव ओमफ्राय हलाबो एसेबां थिग नङा माने सिटफोराबो पुरा प्लेन आरोना ओमफ्राय ओरै स्लपिंबो नङा थ' बारा एसेबां माने मोजां नङा आरो हला थ' सिटफ्राबो एसेबां क्वालिटिनि नङा थ' नोंथांमोननो देखायनो सानदोंमोन थ' लाइटनि थाखायनो नोंथांमोननो देखायनो हायासै माने नुवा नालाय केमेराखौ आं चेक खालामना नायदोंमोन आरो ओमफ्राय नुवा जेबो नुवा थ' बेनिखायनो रुमाव फैनानैनो नोंथांमोननो खोन्थाफैनायसै होननानै सानबाय आरोना ओमफ्राय मुभियालाय एसेबां मोजां नङा माने 50% मोजां होनजायो आरोना ओमफ्राय एसे कमेडिबो दोङो ओमफ्राय एसे माने इमसनेलबो दोङो माने थाबावनानै एसे जायगा बेरायबावगौ नंदोंमोन ओमफ्राय न'थिंबो लेंहरगासिनो दङ ओमफ्राय गायनाय फुनायनि दिन नालाय जोंहाबो माइ गायनो जाबायनो लेंहरगासिनो थ' बेनिखायनो माने थाब थांनांसिगोन आरो एसे साननै सानथाम बेरायबावगौ नंदोंमोन थ' उनाव फैयोब्ला नोंथांमोना आरो जायगा देखायबावनोसै थ' ओमफ्राय जोङो बेनिफ्राय गाबोन थांसिगोन नालाय थ' बेनो लास्ट ब्लगमोन थ' आरो शिलंखौ माने नैबे ब्लगनि गेजेरजोंनो बाय होनांसिगोन आरो ओमफ्राय उनाव फैनाय जायोब्ला फैबावसिगोन थ' नैबे ब्लगनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय थ' नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय थ' दिनैनि थाखाय एसेनोसै बाय